खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों प्रिया बर'नि लास्ट भिडिअ खालामगोन। प्रिया बर'नि माखासे खोथा सावरायगोन। बर'नि बिफानि मुङानो जाहैबाय भुबनेश्वर बर' आरो बिसोरनि गामिया जाहैबाय बुकुला, पुलिस थानाया जाहैबाय सारिदुवा, लोगोसे डिस्ट्रिक्टआ जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट। दा बे जोंनि बिनानाव प्रिया बर'आ गाव बर' रोङाब्लाबो बर' सिखायनानै जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम गाव मा गोरोन्थि मावदों बेखौ फोरमायनो थाखाय गावनो बर'जों भिडिअ खालामदों। बर' रोङाब्लाबो बे भिडिअ खालामनो थाखाय बर' सिखायब्रबनानै भिडिअ खालामनाय हिसाबै जोंनि बर' रायजो राजाफ्राबो खेबसेखिनिखौ अननानै निमाहा होजायो। दा बिनानाव प्रिया बर'नि माखासे भिडिअ क्लिप दं, गावनो बर'जों रायलायनानै भिडिअ खालामनायनि माखासे क्लिप दं। बे क्लिपखौ नोंथांमोना नायनानै माखासे खोथाफोरखौ खोनासंदो। खुलुमनाय, आं प्रिया बर' बिफा भुबनेश्वर बर' गामि बाकुला, पोस्ट अफिस सारिदुवार, डिस्ट्रिक्ट सनितपुर। आं थांनाय 19 अक्ट'खालि बर' हारिनि थाखाय जे बाथ्राखौ बुंनायनि गोरोन्थि मावबाय ससियेल मिडियानि गेजेरजों, बिनि थाखाय आं दायनिगिरि। बे दायनि थाखाय आं गासै बर' रायजो राजानि सिगाङाव निमाहा बिबाय। बे दायनि थाखाय निमाहाखौ आं बर' हारिनियाव बिबाय आरो आं बेबायदि गोरोन्थि जिबनाव खालामलिया। गोजोन्थों। I love Boro nations and I love Boroland. Thank you. बिनानावा बर'नि रायलायनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय प्रान्जल नार्जारि चेनेलनिफ्राय। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे प्रिया बर'आ बर'खौनो रायलायबाय थासिगोननो। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानांगौ जाहैबाय प्रिया बर'। बे प्रिया बर'आ बबेनि, मा जायगानि, मा गामिनि बेखौ नोंथांमोना गासिखौबो मिथिबाय जानांगौ। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। लंपेन गानना दा मोसासना बोरैबा नुयो, लंपेन गानना मोसाबोला अयथासार नुयो। ओइ लंपेन गानना दा मोसासना बोरैबा नुयो, लंपेन गानना मोसाबोला अयथासार नुयो।